Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव सानै मानसि दं। बिसोर सानै मानसिखौ आं सिनायथि होनो थाखाय आखायाव लाबाय। नैनि मुङा जाबाय आमेरिकान नांदेरनाय। आरो सासे दंबावो। नै फैगासिनो दङ। नैबे जाबाय साराब एक्सेल। बेनि मुङा जाबाय साराब एक्सेल। बे उन्दैयाव साराब एक्सेल जाफ्लांदोंमोन। बेनिखायनो बुङो बेनि मुंखौ साराब एक्सेल। आरो बिनि साननायफोरा सानफ्रोमबो साफा सानो, माने उन्दैयाव साफा जाखालांदोंना साराब एक्सेल जानानै। सिनायथि होनाया बेखिनियावनो जोब्बाय। दानिया भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। ओइ सेसा, भिडिअ स्टार्ट खालामदो। अरे मा नेट मोना ब्रा। ल'डिं नै भिडिअ मोनसे प्ले खालामनो नागिरबाय, नेटखौनो मोना बा। अरे आमेरिका नङा बेयाव, आसाम हय आसाम। आरो लाइनानो थांलायबाय। अरे भाई अखा गोलै सिगाङावनो कारेन्ट दानग्रोखायो। आसाम हय आसामसो बियो, आसाम। अरे आसामनि सिख्लाफोरा मा फेसबुक नायनो रोङा नामा ब्रा? एसेमेस हरबाबो रिप्लाय हरा माथो। भाई दुखु नांनाङा भाई, खायफा दोङो ना सिख्लाफोर एसेमेस लिरनो रोङि, लिरनोबो रोङा जानो हानो, बेनिखायनोथ' रिप्लाय हराखै नोङो। भाई बादि अरे भाई सिख्ला गोसोथोना टाइम पास खालामस्लाय सेरेब गंसे ला, टाइम पास खालामनायनि मजायानो बेलेग। मा एसे साफालै नोंनि साननायालाय? भाई आंनि साननाया मा रखम मोजां जादों मिथिबाय नों? मारै? खोनासं भाई, आं फिसायाव भुलावनो साराब एक्सेल जाफ्लांना लादोलै। बेनिखायनो आंनि साननायफोरा एकदमबारे साफालै, साराब एक्सेल बायदि। गोसोथोनाया जाबाय साबैसा दसे थाबानो गुसु जालाङो। बिनिखायनो सेंगेल मानसिनि थाखाय सेरेबानो काफि। गुदुंबाबो गुसुबाबो बिनो गारा थागोन, गुसुबाबो बारासो गारा जागोन। साया जाबाय, गुसु जाबा खद गैयै जायो। बेनिखायनो सेंगेल था। गावा गैयिखायसो मोजां डायलग होबाय थाथार'। जोंहा दोङो ना, बेखौ मेगन सादो नोङो। अरे भाई फेसबुक नाय, एकदम मोजां हेन्डसाम फट' धो। दाना सिख्लाफोरा आमदानो मिथिजोबगोन नोंनो। खुलिना ला मोनसे एकाउन्ट। अरे भाई मा जानो, बिउटि प्लास होनानै मोजां फट' होबाय थागोन, रेलाव नुबा नोंखौ गिनासो खारगोन। है फनानो फैलायबाय माथो। बेबे हेल' जानू बोलो। आं चन्दन थैयोब्रा, आंनि गोसो थैयोब्रा। आं नोंनि थाखाय जिउबो होनो हागोन ब्रा। दे बाय, थांगासिनो आं। फनावसो हेल' बेबि जानु बेबि, नोंनि थाखाय जिउ होनो हागोन। हराव हासुनो ओंखारनायाव, फिमाखौ लाना हासुनो ओंखारनाय मानसियानो।